आंबो ब्लगार जानो सानबायमोन नोंसोर सापर्ट खालामोबा लोगोफोर। हेल' लोगोफोर, आङो दायो दंफैयो जाहैबाय देवस्रि दालाङाव। भुटान रायजोआवहाय एसे एसे थाव सोनानै लायनो नागिरदों। सानजा रायजोआव दावबायगोनथ' गाबोननिफ्राय, बेनिखायनो भुटान रायजोआव एसे थाव सोनानै लायखानांगौ। लामानि अबस्थाया बिराद गाज्रि दायो, दा गारि भुटानाव हाबनो लामाया अखा हाबाय थानायजों भुटाननि हेभि माल गारि फैनायजों खर'बानो अबस्थायानो गैला नै, गाजोब्बाय। गावसोरो थांनो नागिरनाया आंना लससो जासिगोन नामालै, सफैनायावनो थांगारजोबफिनसिगोनसो नामा। अ माय गड, आं दायो मेन लामाजों थांला, मेन लामाजों बिराद गाज्रि, गामिजों ससे हाबनानै बारस'नाय लामाजों थांसै ओरैहाय। हेल' लोगोफोर, स' फाइनालि आङो इन्डिया गेट सौफैबाय आरो नैबे मोनसेया जाहैबाय भुटाननि मेन गेट, सिङाव हाबग्रा मेन गेट बियो। भुटानाव थाव सोहैनो थांनायाव हरनि 8 जाबाय, दिनै केमेराया ब्लारसो नुगासिनो।